Video editing start जाबायबो नै एसे start जागासिनो दं video editing start जागासिनो दं फनाव काइनमास्टार इउज खालामनाय जायो आरोना भिडिअ एडिट बानायनायाव दा बानायगासिनो एडिट बिथाङा नै दा नै बिथाङा माबाफोर बुंगोन खोमा होनदो नै फ्रेंड्स वेलकाम टू दा your channel बिनि channel बिनि चेनेलाव नोंथांखौ गासैखौ बरायनाय जादों ओमफ्राय जोङो माने बेवहाय मानि थाखाय दंफैयो होनबा माने नैबे माबाया जोंना ब्रादारा शर्ट भिडिअ लकेसन नायफैदोंमोन आरोना लकेसन नायदों माने ससे खेबदों आरो माने शर्ट भिडिअ ओमफ्राय दानो नायखाबायबो खेबखाबायबो माने आंनाथ' मबाइला से दाजाब नालाय बिनि थाखायनो आंनि मबाइल मोजां नुगोनदां होननानै लिंबोनाय जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि बिथांनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब बानायला थाब माबार साबस्क्राइबफोर होजोब ओमफ्राय नोंथांमोना आंनि बि बसुमतारी इउटुब चेनेलखौ गावसिहै सरि आंनिखौ दट होना होदो दा माबायावहाय बसुमतारीखौहाय जायो माबायाव मोनगोन आरोना डिसक्रिपसनाव बिथांनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय दा नै हालो दाउब'फोरा लेट्स गो बेरायफैलायबाय दिनै नै मोनसे लकेसनाव नायदो बेनो आरोना शर्ट भिडिअ लकेसन बानायफैदोंमोनलाय बेहाय शर्ट भिडिअनि थाखाय लकेसन नायफैदोंमोन आरोना जायगाया बेनि लकेसना नै मोजां नङा बारा मोजां मोनासै जायगाफोरखौनो ओरैहाय डाउन जानानै ओरैहाय नोगोदनो नै बिजों बिथिं जायगाखौ एसे मोजां नुदोंमोन नै बिथिं ओरैहायबो एसे मोजां बैथिं एसे साबसिन आरोना बिथिंहाय बानायब्ला हरैनिफ्राय बानायोबा माने एसे साबसिन नुयो बे हाजोनि भिउफोरखौ बिनिफ्राय फैनायदोंमोन दा मोनाबायबो सानाबो हाबबाय नै गैला खोमसि जालांबायानो ट्रेक्टरजों हाइलौजोबो बिसिना हिन्जावफोरसो हाइलौवो बेहाय नै बिसिना हिन्जावफोरसो एवो आरोना ट्रेक्टरजों नै बेहाय नायनो हागोन हिन्जावफ्रानो ट्रेक्टरजों एवो जाहैबाय बेहाय गासिबो हिन्जावफोर एवनायनि गोजा बियो हालेवो आरोना बिसोरो हिन्जावफ्रा ओइथिं दं गाहायाव ओमफ्राय दा जोंना थांसिगोन ओरै मेन लकेसनाव माने रुमाव थांफिनसिगोन आरोना जोङो माने औ नै बिथाङा डेन्जारेस हिल्सआवसो दंफैयो आरोना नै बिराद समायना रमायना आरोना बिराद बे नेचारेलखौ नायोबाथाय खुनु गोसोआव मोनसे माने फिलिंआ गोसोआव मोनसे ओरैबायदि फिलिं फैयो गोजोननाय आरोखि बेनिखायनो जोंना माने डिउटि जोबनाय लोगो डिउटियावथ' जोंना बिराद टेनसन माथा मारिनांगौ जायो नालाय बेनिखायनो जोबबाथाय जोङो बेयाव आराम बेरायफैयो आरोखि बिराद मोजां आरोना गार्लफ्रेन्डफोर दङबा सोरबाफोर जों कन्टेक्ट लाबानो जाबाय बेरायहैगोनथ' आरोलै थेंक इउ गाइस थेंक इउ आं जेबो रोंथारालै गाइस बुन्था ओंखारबाय दा बुन्था नङा गाइस आंनि चेनेलावहाय 100 जनल' साबस्क्राइबार दं गाइस 100 जनल' जेरावबो बुन्था ओरैबायदि बि बसुमतारी सार्च खालामनानै नायनो हागोन आरो सिनायखायोना बि बसुमतारी इउटुबाव नायनो हागोन सार्च खालामब्ला नुनो मोनगोन आरोना बिथांनि चेनेलखौ बि बसुमतारी थ' गाइसमोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना